खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि mybodoguide YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो दाखालै अक्ट'बर 3 थारिखआव एबा 3 अक्ट'बराव जानानै थांनाय जोङो आसाम स्पेसियेल टेट 2021 नि जोङो पेडागजिनि जोङो फुल एन्सार केखौ बेयाव नायगोन। गासै 30टा कुइसन फैदोंमोन नङा होमबा? बे 30टा कुइसननि एन्सारफ्रा मा जायो जों बेखौ दिनैहाय नायगोन। बियो जोंना नेक्स्ट बिटिआर टेट सानसेबाबो जोंना फिउचाराव बिटिआर टेटआ जाखागोन नालाय, बेनिखायनो जोङो बे बिटिआर टेटनि थाखाय बियो प्रेक्टिस बायदि जाहैगोन। जोङो जेखिजाया एग्जामखौ होनो थाङा मानो जोङो थांखांनाय एग्जामफोरनि जोङो कुइसन पेपारखौ प्रेक्टिस खालामनाया मास्ट इम्परटेन्टथार। जोङो प्रेक्टिस खालामोब्ला जोङो नेक्स्ट लेभेलाव माबायदि कुइसन फैथावना जों बेखौ एसेबाबो हमनो हायो। बेनिखायनो जोङो बे जानानै थांखांनाय कुइसनखौ जोङो दिनै प्रेक्टिस हिसाबै लानाय जायो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम फारि नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना बेसेबां हायो गावखौनो गाव रुजुनानै नायबानो जाबाय कुइसनखौ नायै। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि जागायलांनोसै। जोङो 1 नम्बर कुइसनाव दंमोन फोरोंनायनिफ्राय सोलोंनायाव गोनांथि होनो हायो। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना बासिदो बबे जागोन। फोरोंनायनिफ्राय सोलोंनायसिम सोलायनायाव गोनांथि होनो हायो। नोंथांमोना बर'निखौ बुजियाबानो इंलिसनिखौबो फरायबानो जाबाय। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अप्शन नम्बर डि, आनजादनि फिथाइनि सायाव गोनांथि होनानै। नेक्स्ट कुइसन, 2 नम्बर कुइसनाव बुंदों गासै रोखोमनि बिजाबनिख्रुइ गथ'आ गोनांसिन। रबीन्द्रनाथ ठाकुरनि बे नोजोरथिया गाहायाव होनायनि बबे सोलोंथाइनि थांखिनि सायाव बिथांनि फोथायनायखौ दिन्थिदों? अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा मोनब्रैनि मादाव जोंना बबे जागोन? बा बिनि कारेक्ट एन्सारा आंनि साननायाव अप्शन नम्बर सि, गावारि थांखिफोरा जागोन। नोंथांमोना अबा जुदि मिस्टेक जायोब्ला कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। दाना नेक्स्ट कुइसन, 3 नम्बर कुइसनाव बुंदों गोसोआव लाखिनाय, जेंना सुस्रांनाय आरो थिरांथा लानाय आरिखौ लाफानानै सानथाइ फारिखान्थि दानायनि फरायसंनाय आयदाखौ बुंनाय जायो। मोनब्रै अपसन दंखायो। अब्ला बेनिफ्राय कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना सायख'दो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर डि, सानमोनदांथियारि जौगानाय। दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 4आव सोलोंथाइया जिउनि थाखाय थाग-थियारि खालामनाय नङा। सोलोंथाइया गावनो मोनसे जिउ। बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन? बर'निखौ बुजियाबा इंलिसनिखौ नायनो हागोन नोंथांमोना। मानो होनबा बर'निया एसे कनफिउसन बायदि जायो नालाय, ओंखायनोथ' नोंथांमोना इंलिसखौ फरायनानै क्लियार खालामबानो जाबाय कनसेप्टखौ। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अप्शन नम्बर बि, जन डिउए। जन डिउआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दा नेक्स्ट कुइसन, 5 नम्बर कुइसनाव बुंदों गथ' गोसो बिगियाननि बेलायाव जौगालुआरि हाबा होनब्ला माखौ फोरमायो? जौगालुआरि हाबा होनब्ला माखौ फोरमायो? थारमाने डेभेलपमेन्टेल टास्क। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना अप्शननिफ्राय बबे जागोन बेखौ बासिदो। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा आंनि साननायाव अप्शन नम्बर बि, बेनो नामा जेराव गथ'नि जौगानाय फारिखान्थिखौ गोख्रैसिन खालामनाय जायो? बे जागोन आंनि साननायाव। नोंथांमोना जुदि बे नङा होननानै सानोबा एन्सारखौ खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव। दाना नेक्स्ट कुइसन, नम्बर 6 नम्बर कुइसनाव दङ फोरोंबिगियाना लोब्बा दं। माने पेडागजी इज कनसार्न उइथ, बेखौ बासिनांगौ। बा मोनब्रैनि मादाव जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर सि, फोरोंनाय बिखान्थिजों। दाना नेक्स्ट कुइसन, कुइसन नम्बर 7। कुइसन नम्बर 7आव बुंदों सासे फरायसाखौ जर'खा होनना बुंनाय जायो जेब्ला बिनि मावफुंनाया। सासे फरायसाखौ जर'खा होनना बुंनाय जायो जेब्ला बिनि मावफुंनाया। अप्शन मोनब्रैनि मादाव जोंना बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर ए, सरासनस्रा फरायसानिख्रुइ साबसिन एबा गाज्रिसिन जायो। दा एबभ अर बिल' दा एभारेज स्टुडेन्ट। नेक्स्ट कुइसन, 8 नम्बर कुइसनाव बुंदों गुदि फरायसालिनि फरायसाफ्रा फिथाइ गोनाङै ओरैबायदि मोनसे थासारियाव सोलोंगोन। गुदि फरायसालिनि फरायसाफ्रा फिथाइ गोनाङै ओरैबायदि मोनसे थासारियाव सोलोंगोन। प्राइमारि स्कुल चिल्ड्रेन विल
learn most effectively in an atmosphere बिनि कारेक्ट एन्सारा जोंना मोनब्रैनिफ्राय जागोन अपसन नम्बर ए जेराव बिसोरनि आबेगारि गोनांथिया सुफुंजागोन आरो गोनांथि होदों होनना मोनदांगोन बेयो बिनि कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट कुइसन 9 नम्बर कुइसन नाजानाय आरो गोरोन्थिनि अनगायै गाहायनि बबे मोनसे सोलोंनाया बबेबा मोनसे जेंनानि गुबुन गुबुन बिथिंनि सोमोन्दोनि जोहै हरखाब जायो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना मोनब्रैनि मादावहाय अपसन नम्बर ए इसिं नोजोर गोनां सोलोंनाय इनसाइटफुल लार्निंआ बिनि कारेक्ट एन्सार जागोन दा नेक्स्ट कुइसन 10 नम्बर कुइसनाव होनदों थाखो खथायाव रायज्लायनायाव सोमजिहोनांगौ होननानै बुंदों इन्टारेक्शन इनसाइड द क्लासरूम शुड जेनेरेट दाना बे मोनब्रैनि मादाव बबे मोनसेया जागोन नोंथांमोना सायख'दो अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर सी सानथाय आइडिया दा नेक्स्ट कुइसन नम्बर 11 गोसो बिगियानारि आनजाद नायग्रा रासायनिक आनजादसालिखौ सोर गायसनजेनदोंमोननो माने हु इस्टाब्लिश द फार्स्ट एक्सपेरिमेन्टेल साइकोलजिकल लेबरेटरी होमबा बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नम्बर मोनब्रैनिफ्राय जोंना बबे मोनसेया जागोन बासिदो नोंथांमोना अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा उइलियाम अन्ट बेयो अपसन नम्बर डीआ बिनि कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 12 आव फैबाय दा जोंहा बेयाव बुंदों कुइसना गोसो दुंखां होग्राया गावनो मोनसे रिफिखांनाय सोमजिहोयो बेखौनो डेश होनना मिथिनाय जायो होमबा बे लांदां जायगायाव मा जागोन बेखौ जोंहा बासिनांगौ मोनब्रैनि मादावहाय जोंहा बबे मोनसेया जागोन बेखौ बासिदो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर ए रादाय गैयै गोसो दुंखां होग्रा नेक्स्ट कुइसन नम्बर 13 आव बुंदों गोदान फरा जागायनायनि सिगां गोजाम फरानि बाथ्राखौ रायखांफिननांगौ मानोना होननानै बुंदों Before starting a new lesson, the old one should be repeated because होननानै बुंदों होमबा गोदान फरा जागायनायनि सिगां गोजाम फरानि बाथ्राखौ रायखांफिननांगौ मानोना जोंहा मा जायो बेनि एन्सारा जोंहा फरायसाफोरनि हानाय गोहोखौ आनजाद नायनो हायो बे अपसन नम्बर ए आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन जुदि नोंथांमोना बेखौ होननानै सानाखैबा जुदि गुबुन अपसनखौ सानदोंबा बेखौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय दा नेक्स्ट कुइसन नम्बर 14 डिडक्टिभ मेथडजों फोरोंनाया माबादि व्हाट इज टिचिं थ्रु डिडक्टिभ मेथड होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना अपसन मोनब्रैनिफ्राय जागोन अपसन नम्बर सी सरासनस्रानिफ्राय जर'खा फ्रम जेनेरेल टु स्पेसिफिक नेक्स्ट कुइसन 15 नम्बर कुइसनाव बुंदों बिबुंसार होनाय बिखान्थिया माबोरै आरजाथाव माने लेक्चार मेथड इज द मोस्ट एप्रोप्रिएट फर होननानै बुंदों बा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना मोनब्रैनि मादावहाय जोंना जागोन अपसन नम्बर सी गुसुं समनि गेजेराव माखासे खारि जागायनाय बेयो बिनि कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसन 16 नम्बराव बुंदों कुइसना गाहायनि बबे मोनसेया जोनोमारियै गोरों गथ'नि आखुथाय नङा Which of the following is not a characteristics of a gifted child? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंहा मोनब्रैनि मादावहाय जागोन अपसन नम्बर डी गोरोबहोना सोलिनो रोंनाय दा बिनि कारेक्ट एन्सार दा नेक्स्ट कुइसन 17 नम्बर कुइसनाव फैबाय जोंहा मा होनदों फोरों बिगियान सोदोबनि ओंथिखौ सोंदों बेयाव मोनब्रैनि मादाव बबे मोनसेया जागोन दा वर्ल्ड पेडागजी मीन्स पेडागजीनि ओंथिखौ बेयाव सोंदों नोंथांमोना बेखौ बयबो हाखागोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन अपसन नम्बर बी गथ'खौ दैदेननाय टु लिड द चाइल्ड बेनि कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसन 18 नम्बर कुइसनाव बुंदों आथोननि जोनोमारि मोन्दांथिया सासे सुबुंनियाव खुदिया समनिफ्रायनो थाखोमानाय सानस्रिखौ सोर गायसनजेनदोंमोन Who hold the view that sex instinct is talent in a person since his infancy अब्ला बेखौ सोर होदोंमोन होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर बी फ्रयडआ होदोंमोन नेक्स्ट कुइसन नम्बर 19 आव बुंदों
गाहायनि बबे आखुथायखौ सोलो गोनां एबा सोलो गैजाथ' गावारि फारागथिनि होनना बुंफोरथि होनो गोब्राब? Which of the following characteristics is difficult to define as either intellectual or non-intellectual individual difference होननानै बुंदों। अब्ला बिनि जोंना कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि गासिबो सोरजिलुआबो नंगौ, आबेगारि सोलोआबो नंगौ, समाजारि सोलोआबो नंगौ। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार डि आ बिनि कारेक्ट एन्सार all of the above। नेक्स्ट कुइसन 20 नम्बर कुइसनाव बुंदों फोरोंगिरिया थाखोआव सोंथि सोंनांगौ। मा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन? A teacher should ask question in between the class। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना बासिदो बबे जागोन? बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि थाखोआव गोसोखौ फज'नो थाखाय। जुदि नोंथांमोना बेखौ सानाखैब्ला, जुदि गुबुन मोनसेखौ सानदोंब्ला, नोंथांमोना बेनि कारेक्ट एन्सारखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। दाना नेक्स्ट फैदो जोङो नेक्स्ट कुइसनाव 21 नम्बर कुइसनाव फैदोंमोन जोंना गाहायनि बबे मोनसेया थुलुंगाखांहोनायनि जाहोग्रा नङा? Which is not a factor of motivation? बा अपसन ए आव दं बान्था, बि आव दं गोसो दुंहोनाय, सि आव दं बाख्नायनाय, डि आव दं सर'। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डि सर' प्रेक्टिस। दाना नेक्स्ट कुइसन 22 नम्बर कुइसनाव बुंदों गथ'नि दैदेननाय आरो जौगानायखौ फरायसंनायनि साबसिन बिखान्थिया जादों। The best method to study growth and development of the child is बा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन अपसन नाम्बार डि सरि अपसन नाम्बार सि जौगालुआरि बिखान्थियासो बिनि कारेक्ट एन्सार जागोन। बेयो डेभेलपमेन्टेल मेथडआ। नेक्स्ट कुइसन 23 नम्बर कुइसन। दाना 23 नम्बर कुइसनाव बुंदों 21 जौथायाव सासे फोरोंगिरिनि बिफावआ जादों। The role of a teacher in 21st January is that of a बा बेनि जोंना अपसनाव दङ गोरा नेमखान्थि मानिग्रा, बि आव दङ गोरलै खालामग्रा, सि आव दं गियाननि मानसि, डि आव सोमोनथाइगिरि। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना गोरलै खालामग्रा। फेसिलिटेटरआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन। नोंथांमोना जुदि गुबुन मोनसेखौ सानोब्ला बेखौ कमेन्ट बक्सआव जाज खालामनानै हरबानो जाबाय। दाना नेक्स्ट कुइसन 24 नम्बर कुइसन। दाना 24 नम्बर कुइसनाव बुंदों फरायसाफोरा गावारि फारागथिखौ दिन्थियो, बेनिखायनो फोरोंगिरिया माने लार्नार डिसप्ले इन्डिभिजुएल डिफारेन्स सो ए टीचार शुड होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बबे मोनसेया जागोन नोंथांमोना बासिदो। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए गुबुन गुबुन रोखोमै सोलोंनाय रोंगौथिनि राहा खालामनांगौ बेयो। Provide a variety of learning experience बिनि कारेक्ट एन्सार जागोन। नेक्स्ट कुइसन 25 नम्बर कुइसनाव फैदो जोंना 25 नम्बर कुइसना बुंदों इमलिनि बादिब्ला सोलोंथाइनि बेलायाव देरसिन हाबाया जादों सासे देश दानाय। होमबा according to Emily the noblest work in education is to make a (n) होमबा बबे मोनसेया जागोन बेखौ बासिदो नोंथांमोन। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि मोजां नोगोरारि गुड सिटिजेनआ बिनि कारेक्ट एन्सार। दा नेक्स्ट कुइसन 26 नम्बर 26 नम्बराव बुंदों फिसा खोन्दो फोरोंनायाव बबे हारोंथाइनि सायाव गोनांथि होयो माने माइक्र' टिचिं फकास अन द कम्पेटेन्सि अभार बा फिसा खोन्दो फोरोंनायाव जोंना बबे हारोंथाइनि सायाव गोनांथि होनाय जायो? अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बि सोलो स्किलनि सायाव जोंहा गोनांथि होनाय जायो। दाना नेक्स्ट कुइसन 27 नम्बर कुइसनाव बुंदों जोंनि संबिजितनि बबे दबायाव आगु गथ' समनि जोथोन आरो सोलोंथाइनि बाथ्रा बुंनाय जादों? Which article from our constitution talk of early childhood care and education? होमबा जोंना बेयाव आर्टिकेलनि सोमोन्दै सोंदों बबे दफायाव? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना आर्टिकेल नाम्बार 45 एबा दफा 45 आव। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बी। नेक्स्ट कुइसन 28 नम्बर कुइसन 28 आव बुंदों खोमाजों खोनायै फरायसाखौ फोरोंनो थाखाय सरासनस्रायै बाहायजानाय बिखान्थिया जादों होनदों पपुलारलि used teaching approach for the learning impaired student is teaching
प्र बा बबे मोनसेया जागोन होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरदो। बे नोंथांमोननि थाखाय थाबाय होमवर्क बियो। नोंथांमोना बेनि कारेक्ट एन्सारखौ जाज खालामनानै आंनो फोरमायहरबानो जाबाय। दाना नेक्स्ट नाम्बार कुइसन 29 नाम्बार कुइसनाव बुंदों देहायारि, गोसोआरि आरो सुबुंथियारि जौगानायनि गुदि बिथाया गायसनजायो। दा बेसिक foundations of physical, mental and personality development are laid in the period of होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन 29 नि कारेक्ट एन्सारा खुदिया समाव एबा इनफेन्सियाव जागोन। दा नेक्स्ट जोबथा कुइसन आচ্ছা बे जोबथा कुइसनाबो नोंथांमोननि थाखाय मा थागोन होमवर्क थागोन। नोंथांमोननि थाखाय आङो 30टानि मादावहाय मोननै होमवर्क होनाय जाबाय। नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौबो फोरमायहरबानो जाबाय। कुइसना बुंदों आगु गथ'नि एबा आगु गथ' समनि जोथोन आरो सोलोंथाइया मा बिफाननि सिङाव गोग्लैयो बेखौ सोंदों। माने आर्लि चाइल्डहुड केयार एन्ड एडुकेसन इज आन्डार द अबाव गोग्लैयो मिनिस्ट्रि अफ ह्युमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट, बियाव दङ मिनिस्ट्रि अफ ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट, सियाव दङ मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, डियाव दङ मिनिस्ट्रि अफ वुमेन एन्ड चाइल्ड अफ डेभेलपमेन्ट। बे मोनब्रैनि मादाव बबे मोनसेया बिनि कारेक्ट एन्सार जागोन नोंथांमोना बेखौ मा कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोन। अब्ला दिनैनि भिडिअआ जोंना बेखिनियावनो जोब्बाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै प्रेक्टिस जाबाय आरो नेक्स्ट भिडिअखौबो आं थाबैनो लाबोगोन। गोजोन्थों।